যখন অম্পিও যখন বিজেপির সাবজেনাল অফিসার ডিপুটেশন দিখা ফিল ফুরু বিজেপিनि गुन्दा बाहायनाय रखबाय जोंनि बर' रक अनेक बुखा हस्पिटालाव लायहा शुधु अबया मावनि स्लुगानो जे भारतवर्ष बा त्रिपुराव अबाय स्लुगान तो दं जोंबा सीपीएम हिंदी कांग्रेस हिंदी त्रिपुरा मुक्ता हिंदी तिनि स्लुगान अबाय केबो देखनाखा मुख्यमंत्री थुइखा थुइखा मानिक शाह थुइखा थुइखा बा मानिक सरकार थुइखा थुइखा आगे सीपीएम आमलबो अबाय स्लुगान खनाया कांग्रेस आमलबो खनाया बीजेपी आमलबो खनाया ई आमलबो खनाया ताबो तामंखा अम्पियो जे स्लुगान दिखा बुबाग्रा तो हिया महाराजा बो हिया प्रदेशकुसुर थुइखा प्रदेशकुसुर थुइखा है स्लुगान दिखा आ स्लुगान दिनाय बा अबनि उकलक केबो देता ना बिनि व्यक्तिगत देशा कोनो व्यक्तिगत शत्रु देता तिनि बुबाग्रा बाय बुबाग्रा तो शुधु त्रिपुरा साराव बुबाग्रा बुबाग्रा उनका त्रिपुरानि प्रतिनिधि वांसा त्रिपुरा मुस्लिम हिंदुस्तानी जत हिंदू ख्रिस्टान जत निसे महाराजा एक समय तो राजतंत्र बिनि हास लेबो अबनि बागे आं साना नायो सारा त्रिपुरा तिनि ताकुक बुकुक दंनाय जत जाति जत धर्म न राजानि केसा अभिधान दङ इ हाव बिनि मरम 184 राजा और राजा चालांखा ते लास राजांखा तिनि बुबाग्रा ताबुक राजतंत्र इया हाइफानो राजानो मदन दिनि आनि हाइया अबनि बागे आं साना नायो जे बरक जे व्यक्ति जे प्रद्युत किशोर थुइखा थुइखा हिन्नाय आं दरकार नांखा जापुं रनफानो आतिनि राजि दङ साखा तो साखानो द्वितीय बार जाहाते सायां थं चिनि त्रिपुरा दफाराव ताबुकबो चिनि बुबाग्रा हिनमानिया 19 तारिख कैसा त्रिपुरा माथानि ब्लक डेपुटेशन कैसा तंगमानि बागै त्रिपुरा माथानि उद्योगे जे पंचायत निर्वाचन उंगेनि बागै जों प्रतिति भिडिअ नोंथानि मेमोरेन्डाम साबमिट खालायखा सारा त्रिपुरा बेपि जों मेमोरेन्डाम खालायमानि बिसिंगो चिनि नुकजाखा चिनि दफानि न कैसा बदलुंग बीजेपी और जे बुबाग्रा थुइका ओ हिनमानि न जों बेलाय खामजे वानसुगो बिनि बागै बयजन त्रिपुरा दफांगै चिनि बुबाग्रा न जे बिनि खुक्तुइ जे कक फेरमानि आं आबनि बागै न जों तिनि जागा फ्रेश मिट खायनाखा ताम हिकै ब एकजन बीजेपी बाना रंबय ओ जे बिनि वानसुगमानि न ब बिनि खुकबाय जे सेपारेट मानि ब आबो बेलाय चाया ब हयतो बिनि पार्टी बाय दागि जाखा न बिनि व्यक्तिगत ब वानसुगो थुइका हिन छामानि आबो बेलाय चाया ओ जागाव आं जतन चिनि त्रिपुरा दफानि त्रिपुरा बसांनि 19 जाति जे बरक तंनाय आं बरनो अनुरोध जाहाते आगामी दिन कोनो चिनि 19 दफा बसं जाहाते बुबाग्रानि उपरा आक्रमण व्यक्तिगत जे नायसामु आबो सायाके बेलाके जानाय आबुनि फियामबो 19 तारिख चिनि अम्पि चिनि त्रिपुरा मथारिंग ब्लक डेपुटेशन थांमानि गिफिरपुरु बीजेपीनि जे बाइक बाहिनी ते गुन्दा बाहिनी रक चिनि बरंनि उपरा आक्रमण खायमानि ओ आबरनो आं बेलाय चेलेन्ज जगो